खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थ' दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं एबसुनि बानजायनायाव एपिएससि इउपिएससि आनजादनि थाखाय ओरियेन्टेसन हाबाफारि बानजायनो साखाफारा। बेखायनो गोसो गुदुं लाइमोनफोरखौ बाहागो लानो हांख्रायदों एबसुआ। मख'जाथावदि गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 25 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम 6 साननि हाबाफारिजों मोन 6 जायगायाव एपिएससि इउपिएससि आनजादनि थाखाय ओरियेन्टेसन हाबाफारि बानजायदों। मख'जाथावदि मैया क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानानै साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बाहागो लानो हांख्रायदों। नैथियाव दं आसामनि सोलोंथाइ बिफाना मैया गोनांथार फोसावनायखौ गंफ्रोमबो जिल्लानि स्कुल आइएसफोरनो हरबाय होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि जायफोर फोरोंगिरि एबा सोलोंथाइ बिफाननि गुबुन बिबानाव साख्रि मावग्राफोरा LIC एजेन्ट खौरांगिरि मावनो मोना होनना रोखा फोरमायो। थामथियाव दं थांनाय माखासे समनि सिगां भारत भुटान सिमनानि माखासे ओनसोलफोराव दाय गैयै माखासे सुबुंफोरखौ उरखारि दुथांफोरनि सिगि-सग' खालामनानै रां दाबिनाय जिउ फोजोबग्रा हाथियारजों गुलि गावग्लुंनाय जाथायखौ गोख्रै बन्द' खालामनायनि थांखिजों मैया चिरां जिल्लायाव एबसुनि दैदेननायाव गोबां आफादफोर लोगो नांनानै जेरै फारि बर' थुनलाइ आफाद, बर' समाज, दुलाराय आसाम फरायसा आफाद, दुलाराय सावथाल फरायसा आफाद, गरखा समाज, दुलाराय आसाम बेंगलि युब छात्र फेडारेसन आरो गुबुन आफाद गौथुमफोरनि हेफाजाबाव गोबां हौवा हिन्जाव रोजा सुबुंफोरा बे हेंथा होनाय हाबाफारियाव बाहागो लादों होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि थांनाय रबिबार मोनाबिलियाव चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव सासे फालांगिरिनि न'आव पिस्तल दिन्थिना दाखाथि खालामनाय जाथायखौ लानानै बे हेंथा होनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना रादाबाव फोरमायदों। रादाबाव फोरमायबावदोंदि बे हाबाफारिखौ चिरां जिल्लानि खासिक'त्रा आन्सलिक एबसु मावखुलिनिफ्राय जागायदोंमोन होननानै फोरमायदों। ब्रैथियाव दं थांनाय 24 मे खालारखालि गुणोत्सव सानाव महापुरुष श्रीमन्त शंकरदेव आरो भुपेन हाजरिकाखौ लानानै बेंगलि फरायसालिनि फोरोंगिरिया असमिया फोरोंगिरिखौ सोंखारिनायनि उनाव गोख्रों रावजों सोंखारि क'क्राझार आन्सलिक कमिटि आसुजों लोगोसे क'क्राझार जिल्ला कमिटि आसाम साहित्य सभाया। मख'जाथावदि क'क्राझार सहरनि DN हिम्मत सिंहआ बेंगलि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि दालिमि बैष्णबनि हेंथायै आसुनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गोख्रों गोसोखांलाइ दैथाय हरो। मख'नो गोनांदि दालिमि बैष्णबआ गुणोत्सव सानाव सासे असमिया बिजोंनि फोरोंगिरिखौ भुपेन हाजरिकानि मानहर मानुबाबे मेथाइखौ लानानै सोंखारियो होनना अजद दैखाङो आसुआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बाथियाव दं NDA आदिबासि ट्राइबेल आइजो द्रौपदी मुर्मुखौ हादरगिरि बिजाथि महरै फोसावबाय होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि द्रौपदी मुर्मुआ झारखन्डनि रायजो बेंगिरिबो जाखांबायमोन होनना रादाबाव फोरमायदों। जोबनायाव दं मैया मंगलबार थामहिनबा 21 जुन 2022 अक्ट'आव मिरुनि मन्थ्रि हिसाबै बिबान मोननाय आगुनि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा रावबो हेंथा बादायगिरि गैयालासे रायजो सभानि MP जानो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। आंनि चेनेलनिफ्राय बिथां गेदेमानिसिम बिग कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो।
रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाबोननि फुंबिलिनि भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।